अखा हादों जोंनियाव दिनै दालि आलु रुफादों दालि बइल Tommy stop फान्थाव खावदो फान्थाव बाथोन बानायनो मेस्ता फाथो रुनाय भिन्दी रुनाय दैयाव भिन्दी रुनाय भिन्दी भिन्दी रुनाय मोनबायानो आंनि मैगं रुनाया आलु बाथोन सेफ्लेदो फान्थाव बाथोन Bisa nggak? Tes nih, apa? Sama aja dulu. Ini kok. Ini kok. Wah. Beneran. Tali mau tali ya मैगं रुनाय भिन्दी रुनाय बुट बाथोन फान्थाव बाथोन आलु बाथोन फालौ थाइजौ आसार रेडि रुवालिफोरनि थाखाय दालि मैगं